खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 28 जुन 2025 मायथाइ एबा 13 आसार दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि। बे समनि गेजेराव सोलायनाय आरो गावखौ नायबिजिरनाया जाफुंसारनायनि साबि। दिनै नोंथाङा गुन आरो दिन्थिफुंनायाव गोसो होनांगोन। नोंथांनि गोथौ आरो गोथौ सानस्रिफोरा नोंथांखौ गासैबो जेंनाफोरनि रोदासिम सौहैनायाव मदद होगोन। सिगांनि बाहागोआरिफोरा नोंथांनि थाखाय जोबोद दुखुनांथाव जानो हागौब्लाबो जायखिजाया गोदान नाजानाया नोंथांनि फारसे थांनो हागौ। नखरनि सोद्रोमाफोरनि फारसे नोंथांनि आखुनि बागै सांग्रां जा। हाबाजों सोमोन्दो थानाय सोमोन्दोखौ थि खालामनाय समाव जोबोद सांग्रां जा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। वृषभ राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि जिउ राहायाव मोनसे मख'जाथाव जाफुंसार जानो हागोन। नोंथाङा नोंथांनि खामानिनि फोथाराव राङारि मुलाम्फानि खाबुफोर मोनगोन। दिनै नोंथाङा बै सुबुंफोरजों सोमोन्दो लाखिगोन जाय नोंथांखौ गासैबो रोखोमै मदद खालामनो थियारि। फालांगियारिफोरा साबसिन खाबुफोर मोनगोन। नोंथांनि नखराव मोनसे रंजाथाव आबहावा थागोन। नोंथाङा नखरारि हाबाफोराव बाहागिफोरनिफ्राय मदद मोननो हागौ। नोंथांनि मोनसे गोनांथार खामानिया थाबैनो आबुं जागोन। गायत्री मन्त्रखौ रोजाब आरो नोंथाङा नोंथांनि जिउआव सुबुंफोरनिफ्राय मदद मोनबाय थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब। मिथुन राशि। दिनै धोरोमारि हाबाफारिफोराव बाहागो लानाया बांगोन। माखासे सुबुंफोरनि थाखाय सानस्लाबै दावबायनाया मुखुब आरो नारसिनथाय गोनां जागोन। नोंथाङा खामानिनि जायगायाव खामानिनि बाहागोखौ गोख्रै बांनाय मोनदांनो हागौ। बेजों लोगोसे नोंथाङा नोंथांनि खामानिनि फोथाराव मोनसे फाव फान्दायनायनि जाहोनावबो गोग्लैनो हागौ। नोंथाङा गासैबो रोखोमनि गोसोआरि गोजोन मोननो हागौ। थाबथानाय रांखौ मोनफिननायनि जाथावना दं। राजखान्थियाव लोब्बा थानाय सुबुंफोरनि थाखाय बे समा मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। कर्क राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि इयुन आरो सावस्रिनि बागै बांसिन जिज्ञासु जागोन आरो थार सुबुंफोरजों सुबुरुन लागोन। गोबां राङारि मुलाम्फानि नेरसोनफोर दं। खामानि एबा नखरनि सिङाव जानो हाथाव हेंथाया नोंथांनि सायाव गाज्रि गोहोम खोख्लैनो हागौ आरो नोंथांनि मोजां हास्थायग्राफोरखौ नोंथांनि इयुननि बागै जिंगा सिहोनो हागौ। फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव गोसो जानायखौ खोमानो हागौ। रां थिसननायनि नोजोरजों साना साबजाथाव। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव गाब। सिंह राशि। दिनै खामानि मावनायनि थासारिया मोजां जागोन, नाथाय जायखिजाया बाथ्रा रायज्लायनाय समाव नोंथाङा सांग्रां जानांगोन। नोंथाङा माबा मोनसे बुंनो लुबैनो हागौ, नाथाय नोंथाङा माबा गुबुन बुंनो हागौ। बेयो नोंथांनि खाथि-खालानि सुबुंफोरनि गेजेराव गोरोन्थि बुजिलायनाय सोमजिहोनो हागौ। नोंथाङा नखरनि माबा मोनसे खामानिनि थाखाय बायजोआव थांनो हागौ। बे साना फिसा फालांगियारिफोरनि थाखाय मोजां जागोन। नोंथाङा नोंथांनि खामानिखौ फेहेरनो थाखाय गुबुन सुबुंजों हेफाजाब होनायनि बाथ्रा साननो हागौ। फरायसाफोरा सोलोंथाइनि बिथिङाव जाफुंसार जानो हायो। समखौ मोजाङै बाहायनाया मख'जाथाव मुलाम्फा होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों मैनि गाब। कन्या राशि। नोंथांनि गियान आरो मिनिथावनाया नोंथांनि सोरगिदिं थानाय सुबुंफोरखौ गोहोम खोख्लैगोन। नोंथाङा नोंथांनि गोसोआरि अबस्थायाव मख'जाथाव जौगानाय नुनो हागौ। बे साना दावबायनायनि थाखाय जोबोद जुनिया जानो हागौ। दिनै नोंथाङा मोनसे मोजां मोन्दांथि मोननो थांगासिनो। सोमोन्दोखौ साबसिन खालामनायनि नेरसोनफोर दं। बयखौबो मान हो। बे साना फरायसाफोरनि थाखायबो जोबोद जुनिया जानो थांगासिनो दं। फालांगि आरो साख्रिफोराव मोजां थासारिफोर सोमजिनो हागौ।
नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों गलापि गाब। तुला राशि। गोबाव समनिफ्राय नेबाय थानाय आयेनारि जेंनानि सोमोन्दै हरखाब लानाय थिरांथाया नोंथांखौ सोमोनांहोगोन। नखरा नोंथांनि थाखाय मोनसे गोनांथि आरो नोंथाङा बिसोरखौ खुसि लाखिनो थाखाय जायखिजाया थासारियाव थांगोन। साख्रिनि बिथिङाव सोलायनाय एबा सोलायनायनि थाखाय बेयो मोनसे मोजां सम। गोदान रादाय होनायफोरखौ उनाव लानो हागोन। दावबायनायखौ नोंथांनि समफारियाव सोफादेरनो हागौ, बेनिखायनो बेनि थाखाय थियारि था। खामानिनि जायगाखौ नायनानै नोंथाङा गोदान सुबुंफोरखौ लोगो हमनो हागौ। माखासे सुबुंफोरनि गोदान सानस्रिफोरा नोंथांनि खामानियाव नोंथांखौ हेफाजाब होगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों मैनि गाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथांनि जुलियारि सोमोन्दोनि गेजेरनि जानथायफोरा खमायगोन। बेजों लोगोसे सोमोन्दोआव गोदैया फैगोन। नाथाय नोंथाङा फालांगिजों सोमोन्दो थानाय माबा मोनसे जेंनाजों मोगा-मोगि जानो हागौ। माबा मोनसे खामानिनि थाखाय नोंथाङा सोरखारि मावख'आव खारनांनो हागौ। नोंथांनि खामानिखौ फोजोबनो एसे गोबाव सम लानो हागौ। दिनै नोंथाङा दाहार होनाय आरो दाहार लानायनिफ्राय गोजानाव थानांगौ। खामानिनि मुखुबाव नोंथाङा जानाय लोंनो एसेबो बावनाङा। लोगोसे नोंथाङा सरासनस्रा ब्याम खालामनायाव गोसो होनांगौ। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। धनु राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। नोंथांनि माखासे थिरांथाफोराव गेबेंथि थानो हागौ। नोंथांनि फोथायथिनि थाखाय नोंथाङा खैफोदगोनां खामानिफोराव जाफुंसार जानो हागौ। समाजारि सन्मानआ बांगोन आरो नोंथाङा गोबां गोदान बाथ्राफोरखौ बुजिनो खाबुबो मोनगोन। गुबुन राव एबा हारिमुनि सुबुंफोरजों सोमोन्दोआ बांगोन। गावारि आरो आन्दोआरि फोरमायथिखौ दाफोरमाय। गुबुननि आखाय होनाया नोंथांनि हाबा जानाय जिउआव जेंना सोमजिहोनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा गोजा गाब। मकर राशि। दिनै नोंथाङा जुक्ति गोनां आरो जिद्दि जानो हागौ। नोंथाङा गावखौ गोब्राब थासारियाव मोननो हागौ। बाथ्रा दान्थेलायनायनिफ्राय जेसेबां हायो गोजानाव थानो नाजा। नखरनि सोद्रोमाफोरा गोथार थावनियाव थांनो हागौ। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। रांखान्थियारि नोजोरजों साना मोजां नङा, बेनिखायनो जायखिजाया रोखोमनि रां थिसननायनिफ्राय गोजानाव था। फरायनाय एबा फालांगिनि थाखाय गोजान जायगाफोर जेरै फालांगियारि थावनिफोर, नोगोरफोर एबा गुबुन हादोरफोराव दावबायनाया जाथावना। मोजां सावस्रिनि थाखाय जाग्रा मुवाफोरनि सोमोनांथाव जथायनायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर गाब। कुम्भ राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि खामानिनि जायगाखौ फेहेरनो थाखाय माखासे गोदान खाबु मोनगोन। नोंथाङा हरखाबै नोंथाङा दाहार होनाय रांखौ मोनफिनगोन। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिजों मोनानि ओंखाम जानो हागौ। पजिटिभिटिया सोमोन्दोआव फैगोन। सासे बाहागिया दिनै हरखाबै नोंथांनि न'आव फैनो हागौ, जाय न'नि आबहावायावबो माखासे सोलायनाय लाबोगोन। गथ'फोरखौ जोबोद खुसि नुनो मोनगोन। बेयो वेब डिजाइनारफोरनि थाखाय मोनसे मोजां सान, मानोना नोंथाङा मोनसे गोदान साइटआव खामानि मावनो हायो। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों फान्थाव गाब। मीन राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोन सान जागोन आरो नोंथाङा रंजानाय आरो गियान आरजिनायाव सम हगारगोन। नोंथांनि खामानिजों सोमोन्दो गोनां मोनसे गोदान बिथांखि फैनो हागौ। नोंथांनि साननायफोरखौ मोजां लाखि आरो नोंथाङा सासे फोथायजाथाव सुबुंनिफ्राय मदद मोननो हागौ, जाय दावगानायनि लामाखौ गोरलै खालामगोन। दिनैनि साना गुबुनखौ बुजिनो थाखाय जोबोद मोजां सान। नागारनो रोङै मोजां मोननाया दिनै नोंथांनि थाखाय जोबोद गिथावना जानो हागौ। लामायाव जानला-मानला गारि दासालाय आरो नाङै खैफोदफोरनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा,
खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादि फानजामुथि नायनानै मोजां मोनोब्ला सानफ्रोमबोनि फानजामुथिनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।